Hey guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो बरायबाय दिनै जोङो एन्जर जावहैनो नागिरदों एन्जर जावहैनो थिबा नैबे आसला डेन्जार जावखागोन नैबे बेनो डेन्जार जावखागोन एन्जर जावहैनो नागिरदों ना जा बेसे बुरजा मोनो नोंथांमोननो देखायलांजोबगोन जानायथ' मथेखौ नोंसिनो देखायलांजोबगोन जा जेथु मोनबोयो नोंसिनो लागोन देखायजोंना हारसाफोराव जावहैगोन ना दुब्लिबारियाव जावहैगोन हारसाफोरावबो दुब्लिबारियावबो हारसाफोरावबो दुब्लिबारियाव मोननैयावबो दिनैहाय मोनाबासो फैगोन आरोना दा टाइमा खयथा जाखो टाइमनायनि र' 9टा 8 जाबाय आरोना जेब्ला 9टा 8 जेब्ला भिडिअखौ नायलांबाय थादों 10:30 मोननो हागौ जायगायाव 10:30 1 घन्टा थाबायसै बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादों एन्जराव थांनो नागिरनाया मा गोरलै गोरलाम लामा थाबायनांगौ नुदों लामायानो सरायघाट दालांसो सरायघाट दाबो मोना माला मोनहैबावनांगौ आथिङासो जाला सानाया दालाङानो गोरलै गोरलाम 24तासो जाबाय खोमा थाबायबोनाया माला मोनहैबावगोन नायफात्ता हा थल थबनो नङा नों गिजिबावगा 10टा खानि बायनानै हरनाय ना सरायघाट बादि दालां बादि नुयोना बेरायमा फै मामायाव दसथानि सरायघाट दालां सोलै बियो होननायसो गाव गावनानै गाव गोलैलांनांसिगौ मिथिबाय खेयासैनो बेसेबां मा गोलाव खानो हिन्जाव जावनो लिंग्रा नैबे सासे सिगांनियानो बेनो लिंग्रोदों हिन्जाव जावनो फैखायामोन आं माखासे दं नै हिन्जाव जावहैग्रा पार्टि बे दालांखौ बारनो फुरा बेसे लायो बिदिनो थाबायलांलां बायबाय खनसेया गावसोर फुरा 2 मिनिट लायो बे दालांखौ बारनोबा खरा खारबोदों आं खारनो फोरोंना आंहा नुदों बेसे गाहाय गाहायावहाय नाराखौ मोनसेबो दोनखाया दुनियानि गाहाय गाहायाव हाखायो गैया नै नारायानो गोरलै गोरलैसो होदोलै दोंसे नुहांबाय नै होद नै जावजायोलै मिथिबाय नैबो फुरानासो नैबे बेसे माबा थागोन दां आरो नोंसिबाव सिल नुखाजोबो नै जावदोलै बेखौनो सिमनासोमोन खिन्थु है सिमना दा माबा हमना गालांफिनगोन ओइ आरो मोनसेबाव फुराना गुदुंथ' दङ जावबाय नै नैबिसिम दाना गुदुं गोनाव फैबाय मोनबायबो मासे आया खाथियावनो दं बियो ओइलाय बोखालाय बे माया बोखालाय है नै एन्जर माबा नै एन्जर गोरलै औ नै बाया मोनसिगोन बेखौ दासो मोनांबाय माथुनायसो लोदै बारनो बारसिननाय मोनगोन माखो होखायो बारसिननाया दाउखौ बारसिननानै मोननो बेना बारसिन मोनसिगोन मासे होननाय जादों गोलैसिना हरबाय एन्जरानो रौना ओरैनिफ्राय जावलांसै मोनखो ओरै बारनो फैया ओमफ्राय बिदि मारै बारनो फैनांगौ उरस्रांबाय बे नों मा खुसेर जावनाय बायदि जावखांबाय हर जावखा ज' उरस्रांबाय जावथ' माइरै मोनबाय बे मानसिया माबा थाब थाब जावनायनि थाखायसो खुसि खालामदों
mau mà thưa muốn mang lên cho mình Base. nhưng đi đây Push na lemaya. Te dak danda dek. thôi lên con tao lên chụp lên lên bisa salam bisa Palu separuh cuy. Kalah. Thế ayo koras sih udah nih thế dulu Udah. Kalau dah bang, warna angkat lagi ni. udah Nah, udah. Mau di. Jauh. Ayah. nó đâu đâu Nunggu ada. Cala beng kamu kena. Baru ban. Desain lah. Alah jauh kira sampai hasilnya naik kira. Tidak sejauh kira. Batu batu naik. Thailand hoy. Ini deh. Ila sunat ciri. dán này này Dan uji. dán này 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 Sống lắm con lên. Không dòng cửa. Cô muôn bay. Baik ya. Untuk. Iya. Cala. Tuh kisah lah kasih jadi na. Buklok mana sih? Roda kerat tuh. Roda semua roda kerat. Oh. Buklok lagi siang. Salah nungsir gue tuh nak kerja bajang jauh dasi mendungsir. Kau itu mau macam mana? Ilasun masih. Mana tadi? Ini cakap. Nilai masih nih dasi. Masih menbai. Bisa nih itu habis kan. Saya belum sila. Mai hana mah bojau na langtar ke gudungan neng. Mama dah sekarang jadi. Benda ya. Iba masih nih. Kalau kita sana. Ngai. Oh. Má dầu phi không cái vậy. Nó dầu mà ba. Ini dầu phi nama apa di mangke? Ya, bukulo. Iya, tahu masih lu na. Tulah tuh. Dikur moनसे खुरजासिम खोमा जों दा जावनाय मोनसेया दैखर बादि जाखाबाय बे माखासे फबफिनदों बेसेबांबा थांबाय बे 40 फुटसो थांबायमोन खोमा दासो फबफिनजोब्बाय आरो नै जावगासिनो माला मोनगोन जे नायफात्ता मोनाबाथ' मा होनो बिदिखौ बाहायनो मानसि फबना गालांसै सासे जाय गुदुं नायग्रा बेखौ फबना गालांसै एथ' खस्थ' जावनानै आयु गोरलै जावाखैसै आं दैखर फबनायलाय थामसा जावाखै होनबावदों जावगासिनो ओरैनो लस जावबाय बेखौ गैया ओरैनो फबना फिनजोब्बाय नै लस थांसैलाय दाना गिदिर बोरो माथाम खेबसेनो नालाय फिसासो लोदो होस गोलैसोमबाय नै फिसासा 10 थाखानि बेखौ 10 थाखा फानगोन सोरबा बायोबा आं नोंजों जुलि मोनोमोनब्ला बिहाव बिखुनजोखौ एम्बु जाहोगौमोन एन्जर जाहोगौमोन खांख्राइ जावै जाहोगौमोन गोजां बोथोराव आलासि जाफैब्ला जिगाब बनानै दुंबुर फुथुगौमोन आगै गोरबोनि सना फिथर आगै गोरबोनि सनाय दाउ मैना
नुदों मोनबोबाय नै बेसे बुरजा माबैसे दंथाय मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8 9 10 11 12 13 नाइन मबाइलावसो गोरलै गोरलै नुदों मिथिबाय मासेयावनो फवासे जाखायो बे मासेयावनो फवासे जाखायो बायनि बेदरानो बानायनायखौसो नुनो